समाव नोंथांमोनखौ आंनि बिखा बिख्लोनि सिंनिफ्राय खनसे गोसो गोथारै बरायनाय बावहरनाय थाबाय। सिगांग्रो आं नोंथांमोननो मोनसे मेचिन देखायनो नागिरदों। जेरै पाका लामाखौ बोरै समान खालामो थिग बेबादिनो सिसि ब्लक नै बेखौ समान खालामग्रा मोनसे मेचिन देखायनो नागिरदों आं। बरिया फिसासायनो नारग्रा आरोना हेन्ड ट्रेक्टर बायदि। रायलायमोनथाय बिदिबा भिडिअखौ स' नै बेखौ समान खालामजोबखाबाय आरोना। बेखौ समान खालामबोजोबखांबाय आरो इयो मेचिना। दायो र' नोंथांमोन देखायगासिनो आङो। नै समान बानायगासिनो। बेजों हास'यो। जानायखौ मिलायलांबाय थायो आरोना बेजों दानख'नो नै मिलायजोब्बाय। दहाय माबायाखैमोन मिलायाखैमोन। नै बिदि हाखर जानायफोरखौ दा बेजों माबागोन आरो मिलायजोबगोन। दानख'नानै हाख'नानै इयाव दा होजोबगोन आरो मिलायजोबगोन इयो। बिराद गुवार गारि दोनग्रा बानायगोन बेयाव पार्किं गारि दोनजोबगोन इयाव। नै बिदि हाखराव दा सोजोबबोगोन आरो